हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरो आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो। दिनै आं नोंथांमोननो जोंनि बर' सावथुन मुलुगनि सासे जोबोर मुंदांखा फावगिरि बिथां नितु बसुमतारी मेडामनि सोमोन्दै फोरमायगोन। नोंथांमोनहाथ' बिथां नितु बसुमतारी मेडामखौ बयबो मोजाङैनो मिथिखायो जानांगौ। बिथाङा जोंनि बर' सावथुन मुलुगाव गोबांथार सावथुनफोरावनो फाव खालामबोदों आरो बिथांनि फाव खालामनाया बयजोंबो अनसायजाबोदों। बिथां नितु बसुमतारी मेडामखौ जों बांसिनै बर' सावथुनफोराव बिमानि रलाव फाव खालामनायखौ नुनो मोनो आरो थारैनो बिथांनि फाव खालामनाया जोबोद राफोद आरो रोखायै बेरखाङो। बेफोरबादिनो बिथाङा बर' सावथुन मुलुगाव बिमानि रल फाव खालामनानै गोबांथार बिहोमा होबोगासिनो दं। बिथां नितु बसुमतारी मेडामा बर' सावथुनाव फाव खालामनायनि अनगायैबो गोबांथार मडेल श'सफोरावनो बाहागो लाबोदों आरो बिथाङा 2018 मायथाइयाव मिसेस दिभा अफ इन्डिया इन्टारनेशनेल 2018 आव देरहासारबो जानो हादोंमोन। बेनि अनगायैबो आथिखालाव बिथांखौ जों गोबांथार मडेल श'फोराव जाज महरै खामानि मावनायबो नुबोगासिनो दङ। आरो नोंथांमोनहा गोबाङानो मिन्थिखायो आरो गोबाङानो मिन्थियाबो जानो हागौ। फावखुंग्रि बिउटि बसुमतारीया बिथांनिनो असे फिसाजो आरो बिउटि बसुमतारीनि सावथुनानो जादोंमोन आंनो फिननाय नांगौ, जेराव बिथां बिउटि बसुमतारीजों सुखबिर कार्जीजों जयै फाव खालामनायखौ जों नुनो मोन्दोंमोन। दानिया फैदो बिथां नितु बसुमतारी मेडामनि बर' सावथुनफोराव फाव खालामबोनाय मोननैसो मुंदांखा बर' सावथुनफोरखौ फारि फारियै मिन्थिनानै लादोनि। बिथांखौ आं गिबिसिनै फाथैलाइ बिसिनाय सावथुनाव फाव खालामनाय नुजेनदोंमोन आरो बे सावथुना मोसाखावरि फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय 2008 मायथाइयाव खनीन्द्र बड'सा बिथांनि डिरेक्सन होनायाव ओंखारदोंमोन आरो बे सावथुनाव फावखुंगुर आरो फावखुंग्रि महरै दंमोन संगिना ब्रह्म, दोमैलु आरो मन'जित बिथांमोनहा। आरो बिनि उनाव बिथांनि फाव खालामनाय मुंदांखा बर' सावथुन सतबांसाया 2009 मायथाइयाव खनीन्द्र बड'सा बिथांनि डिरेक्सन होनायावनो ओंखारदोंमोन आरो बे सावथुनाव फावखुंगुर आरो फावखुंग्रि महरै फाव खालामदोंमोन राजर्षि बसुमतारी, संगिना ब्रह्म आरो जिउथि बिथांमोनहा। आरो बे सावथुनानो बिथांनि फाव खालामनाय सावथुनफोरनि मादाव आंनि फेभरेट सावथुन आरो बे सावथुनाव बिथांनि फाव खालामनाया थारैनो जोबोद गोख्रों आरो बयजोंबो अनसायजादोंमोन। आरो बेनि उनाव बिथांनि बिमा रलाव फाव खालामनाय मुंदांखा बर' सावथुन गोजा सिन्दुरनि आलिया 2014 मायथाइयाव सिन्दुर फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय सिराज बाग्लारी बिथांनि डिरेक्सन होनायाव ओंखारदोंमोन आरो बे सावथुनाव फावखुंगुर महरै दंमोन गेवलां ब्रह्म आरो फावखुंग्रि महरै दंमोन पूजा मुसाहारि बिथांमोनहा। आरो बेनि उनाव बिथांनि बिमा रलाव फाव खालामनाय सिमां बायदि सावथुना 2015 मायथाइयाव पुर्ण बसुमतारीनि डिरेक्सन होनायाव अखाफोर फिल्म प्रडाक्शन बेनारजों दिहुनजादोंमोन आरो बे सावथुनाव फावखुंगुर आरो फावखुंग्रि महरै फाव खालामदोंमोन लिंसार बसुमतारी आरो समायना नार्जारी बिथांमोनहा। आरो बेनि उनाव बिथांनि फाव खालामनाय हायेननि बर' सावथुना 2018 मायथाइयाव सिन्दुर फिल्म प्रडाक्शन बेनारजों दिहुनजादोंमोन धरेन्द्रनाथ बसुमतारी बिथांनि डिरेक्सन होनायाव आरो बे सावथुनाव फावखुंगुर आरो फावखुंग्रि महरै दंमोन सुबर्ण, करिश्मा आरो सन्जिता बिथांमोनहा। गोजौआव मख'बोनाय सावथुनफोरनि अनगायैबो बिथांनि फाव खालामनाय बबेबा सावथुनफोरा थालांदोंब्ला आंनो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। बेनि अनगायैबो बिथाङा मोननैसो बड' मिउजिक भिडिअ'आवबो फाव खालामदों। बेफोरो जाबाय फारियै हानायमोनब्ला बावलांसिगौमोन 2016 मायथाइयाव सोखो मोखो आरबि फिल्म प्रडाक्शननिफ्राय आरो बिथांनि गावनि प्रडाक्शनाव बाय बाय मिउजिक भिडिअ'आव बिथांजों लोगोसे फाव खालामफादोंमोन हिर'ग्राफा फावखुंगुर बिथाङा। बिथांनि सोमोन्दै आपडेट भिडिअ'आ बेखिनिल'सैमोन। नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलखौबो दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो।
लोगोसेनो सेरावनो थानाय नटिफिकेशननि बेल आइकनखौबो अलाव थुनानै होदो, जाहाथे आङो बेफोरबायदिनो गोदान भिडिअसफोरनि आपडेट्स लानानै फैयोब्ला नोंथांमोननिसिम नटिफिकेशना गोख्रैनो सौहैयो। बेबायदिनो आङो बर' सावथुन मुलुगजों लोब्बा थानाय बायदि रोखोमनि खौरांफोरखौनो नोंथांमोननो बे चेनेलनि गेजेरजों गोख्रैनो फोसावनानै होयो।